ओमफ्राय खबारा मानो बोखारजोबखो हो हेलौ लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरलायबाय गोबावनि उनाव दिनैसो खब्लब ओमफ्राय नै आंहा थिथा केरेला हागासिनो दं गोखा थिथा केरेला बेखौ भाजा एवसै ओमफ्राय दालि जहल संसै नोंहाथ' मेथाइ जायै जायैनो गैला हामलांजोब्बाय नायलाय साइकेल सालायनाय ओंखाम जायो नै ओरै बडि गैला नोंनाव ओरै बडि गैला देखायनाय नों बडिया दे बिदि जायो बडिया जोंना खालुआसो देरसिन जाबाय नोंनिफ्राय हनै नायलाय खालुआसो देरसिन जाबाय नोंनिफ्राय बिदि जायो मैगं हानायाव मानो बाम जानांगौ मानो मैगं हानायाव आयौ थावा दुंबाय नै आंना र' गरमा गरम दालि जहल थिथा केरेला भाजाजों एखे जानोसै दिनै बेदरखौलाय माथो बेसेबां जाबाय थानो आरोना सोलाबबाय सम सम गोखाबो जाहोहोलांनांगौ ओइ लोगोफोर आंना थिथा केरेलाया मोनबाय एबार बेखौ खांनानै दोननानै दालि संनोसै आं नै दालिखौबो सोमनानै दोनखाबाय आं एसे गुरै थाब रुइनायनि दायो ओमफ्रायो मैयानि दाउ बेदरजों माबाजों दं आलु दाउआनो ओंखाम संग्रायावनो दैनो होबाय गबाय दाउआबो ओमफ्राय एसे दाउखुमै जाहांबाय नै एसे जोंना खालु इयावनो सिथ्लायावनो जिरायबाय थायो रावबो फैनो हाया सोरबा फैबाथाय सोंखावखागोन आरोखि बे अरनाया बरनाया नुवाखै नों नुवाखै बाबा एबार राजाखौ नागिर आजा ओइ ओरै फै ओरै खनायाव थाखोमा खनायाव जाबाय फैद' नों नागिरफैगोर राजाखौ आजाखौ नागिरफैगोरलाय नायलाय गैया बिमायंनावसो थांबायदां बिमायंथिं थांबाय खोमा बिमायंथिं थांबाय होनदों मोनबायसो जिया खनना दोनदोंना दोनाखै दोनदोलै फै बाबाखौ नागिरहैनोसै फैदो फै बाबाखौ नागिरहैनोथ' ओमफ्राय खबारा मानो बोखारजोबखो हो बे मैला नांबा सुजायोखाय मैला नांबा सुजायो इयो मानो बोखारजोबखो खबारा सोर बोखारा हो जल्दि होनानै दोनफिन इयो बे मैला नांबा सुजायाना ओंखाम जानोसै ओंखाम गान गैया गाराम आजिया स्कुलाव थांबा गाबगोन ना गाबा जाखो दे आयै 10 थारिखआवनो क्लास जानोसै हो गाबना होदो बाबा दे लोगोफोरजों दादामोनजों ज' गेलेनानै थाबाय था मिथिबाय थांलाय फैलाय आयो नै जोंना बाथौआबो मन्दिराबो कमप्लिट हायाखै दासिमबो दङ ओरै इथा होबावनांगौ माबा होबावनांगौ दंसो प्लास्टार होबावनांगौ दं आरो ओरै गोजौजों माबा खालामबावनो थांनाय फैनाय
जोंहा मोसानो थांस्लाय नै लामा थाबायगासिनो दङलाय सनाफोर नै बिहामजो बिखुनजो दिं होलांसैलाय दबाबाबो थांसैलाय ओरै बैसागुनि होहैसैलाय थांगासिनो नै बैसागुनि अमा गिदिरथार गिदिरथार